बेराफारसेथिंजाय गावनि कम्पानिखौ गोमाजानो गिनानै हाग्रामाया बेखौहाय एकदम माने गाफ्लेथारदों खर'खौनो गाफ्लेथारदों बे रायलायनायनि जि माने मेन एजेन्डामोन बेखौ खर'खौनो गाख्रुबनानै बियो सेरखाय बेरखाय खालामदों। जोंनि दाख्लैसो जयनिं जानाय आगोलनि एक्स EM हितेश बसुमतारी बिथाङा बुंबायानो जे BPLआ दल नङा बेयो क्रेसार मेसिननि कम्पानि होननानै बुंदों। बहाबा हटेल ना रेस्टुरेन्ट ना मा अबा बिनिसो बिसोर मोनसे दल माने कम्पानि होनना बुङो। गोदोनि सरकारा स्कुल होनबा एलार्जि दंमोन। आगोलनि जायफोर EM MCLA बिथांमोना माने इडुकेसन होनबानो माने मोदोमाव बिसोर मानोमोन माने मानखांजोबो बिसोर खावलाय मानो मोदोम मानो। फिसारि डिपार्टमेन्ट होनना बुङोब्ला फिसारिनि मेथ'खा बोनानै बिनि फैसा बहननानै जानायखौल' मोनथियोमोन आरोखि रायजो राजाफ्रानो। माने जोंनि जि गोरों समाज दं, जोंनि दानि इयुन जि जेनेरेसनफोर दं, दानि जि इयुथफोर दं, दानि जि समाज बे समाजखौ बियो जाम्बा सानजोबो। गाव जेरै जाम्बा थ' बियो मालायखौबो जाम्बा सानो। बे जाम्बा मानसि आं बहुत बार बुंदों बे जाम्बा आरो बिराद एलकहलिक पार्सन। नायल' 1 बोसोर आगोलाव बियो बे मिनि होग्रा एक्टर एक्ट्रिसफोरखौ लाना बेरायो। गावनि आगदाथिंबो मिनि होग्रा आगसिथिंबो खिथुथिंबो मिनि होग्रा माने मानसिफोरखौ लानानै एक्टर एक्ट्रिसखौ लानानै रायजो बुथुमो बियो। बबे समाव मा खोथा रायलायो बेबो बिनि मिनिं गैलिया। बे गावनो सलायगोन BTCखौ गावनो बेंगोन होननाया बिनि बे सिमां बे सिमां बिनि थांखांनाय जिउनि बे हिसाब खिथाबखौ लानानै फैगौ दिनखौ लानाय बिनि मोनसे सिमां बियो। फैबाय थानाय समाव माबाफोर बेफोरबायदि BPLनि गोजौ थाखोनि लिडार बा दैदेनगिरिफोरा जयनिं जानायनि माबाफोर आसा दं नामा? बहुद दङ। आदामोन दङ, आदा रबिराम दङ। बिखेखकरि जों बहुत बार बिथांखौ खावलायदों, बहुत बार बुंदों बिथांखौ नोंथाङा UPPLआव फैनांगौ। जोंजों थाफानानै मोनसे सुस्थ' समाज बानायनांगौ। बिथाङाबो साननै सिन्था खालामदों होननानै दङ। एक्स MCLA, एक्स EM बिथांमोननि मोनसे समनि डिस्ट्रिक्टनि आफादगिरि नेहाथारि गोबाङा लाइनाव दङ। जों दा नाम लाथ'नो हाया, नाम लायोबा दासिमबो बिसिनाव थालांनाय माबा माबि गन्द्राय फिसा फिसौ दंबावो होननाय खोनादों गोबाङावनो। थखन फिसा फिसौ बेखौबो देखायो होननाय खोनादों। बे समाव आङो BTC ओनसोलनि जि माखासे राजखान्थियारि थासारि आरो समाजारि थासारिखौ लानानै BTCनि जि मावफुं सोद्रोमा बिथां राकेश ब्रह्म बिथांजों आङो दान्दिसे सम सावरायगोन आरो BTC ओनसोलनि जि राजखान्थि थासारिया दायो माबायदि सोलिगासिनो दङ आं बेखौ नोंथांमोननो फारि फारि मिथिहोनो नाजागोन। आङो बे समाव सारनिफ्राय माखासे डिटेल्सफोरखौ आं मिथिनो लागोन। जिहेतु EM राकेश ब्रह्म बिथाङा जि जिब जुनार अनसाय आरो ना फिसिनाय बिफानखौ नायगासिनो दङ। आं बे समाव गिबियावनो बिथांनि जि डिपार्टमेन्टआव माबायदि खामानि मावदों बा बिथाङा फैबाय थानाय समाव गावनि डिपार्टमेन्टनिफ्राय रायजो राजाफोरनि थाखाय माबायदि खामानि मावलांनो लादों आं बेखौ सारनिफ्राय मिथिनो लागोन। सार जिहेतु नोंथाङा आथिखालाव जि BTC सरकारनि सासे मावफुं सोद्रोमा आरो नोंथाङा जिब जुनार अनसाय आरो ना फिसिनाय बिफानखौ नायगासिनो, नोंथांनि डिपार्टमेन्टआव नोंथाङा बेसेबां बा माबायदि खामानि जाफुंसार मावदों होनना सानो? गिबियावनो बड'लेण्ड रादाबनि नायगिरिफोरखौ आं गासैखौबो खुलुमहरबाय। गमामायैनो जेब्लानिफ्राय जोङो BTR सरकारखौ सालायदोंमोन आरो बै समनिफ्रायनो मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा आंखौ ना फिसिनाय आरो दाउ अमा फिसिनाय बे बिफानखौ आंनो होदोंमोन भेटेनारि डिपार्टमेन्ट लाहिरि। गिबि बाराव आंबो सानदोंमोन जे बेवहाय माबायदि मोनसे बे डिपार्टमेन्ट जाय डिपार्टमेन्टजों आंहा बिराद जेबो माने कानेक्सन गैया आरो मोनसे माने माइन्ड एटाचमेन्ट बा हार्ट एटाचमेन्ट जेबो बिदि फिलिं गैयामोन। थेवबाबो आंनाव मोनसे साननाय दंमोन जे आं जि डिपार्टमेन्टखौनो मोना मानो आङो मोनसे नुथावथाव आरो समाजनाव माबा मोनसे साब गालांनानै गालांनाय माने फैगौ समहालागै जे आंनि जि हाबाफारि बे हाबाफारिखौ जाहाथे बेलेगफ्राबो सोलोङो, आंखौ नुनानै खिथुनि उन जोलै जायफोर EM बा मन्त्रि MLA जागोन बिथांमोनाबो आंबायदि जाहाथे सोलोङो बेबायदि मोनसे साब गालांनायनि सिन्था सरसाजों आं खामानि मावबाय थादों। आरो गमामायैनो दिनै आं बेखौ गावनि मालायखौ मालाया बेसेबां सेटिसफेक्सन जादों आं बेखौ मोनदांहरजोबनो हानाय नङा। खिन्थु आङो गावनि माइन्डखौ आरो गावनि हार्टखौ आं फिल खालामनो हायो। आं बिराद गौरबजों खामानि मावदों। दिनै
भेटेनारि डिपार्टमेन्टखौ मोनसे समाव बांसिन मानसिफ्रानो मिथियामोन बेयाव मा डिपार्टमेन्ट बेलाय फिसारि डिपार्टमेन्ट होनना बुङोब्ला फिसारिनि मेथ'का बोनानै बिनि फैसा बहननानै जानायखौल' मोनथियोमोन आरोखि रायजो राजाफ्रानो माने नङाबा माने बिभिन्न माने बे सुनै रानना होनानै बिटिआरनि फैसाखौ फोजोबनाय बा बिटिसिनि फैसाखौ फोजोबनायखौ मोनथियोमोन खिन्थु दिनै बेखिनि फैसाजोंनो जिहेतु डिपार्टमेन्टआ फिसा आरो फैसाया गोबां खम फैसा थायो खिन्थु बेखिनि फैसाजोंनो जोङो जोंनि बिटिसिनि मोनबा डिस्ट्रिक्टखौ माने गुवारै दिनै जोङो मोनसे जांख्रिथाय जों लाबोनो हादों बिखेखकरि आं गावखौनो बेवहायनो गौरब खालामनो हायो दिनै ना फिग्राफोरखौ जोङो ना फिग्राफोरनो थाखाय फिस प्रग्रेसिभ फार्मार्स होननानै जोङो 1 लाख करि फैसा जोङो डाइरेक्ट माने मानसिनो फान्डिं होदों बे बिराद गिदिर माने थांनाय बाराव जों 200 जन माने ना फिग्राफोरनो जों 1 लाख करि फैसा होदों बिनि उनाव जोङो मटर साइकेलजों जोङो आइस बक्स होदों बिनि खारना जाहैबाय ना फिग्राफ्रा जाहाथे टाउनाव नाखौहाय थाबै माने आइस बक्सआव होनानै गासिनि टाउन जेरै जोंना हमनानै ला जों पालासगुरिनि मानसिफ्रा मसलपुराव जाहाथे थाबनो नाखौ फानफैनो हायो बिनि थाखाय जों मटर साइकेलबो रानदों इ रिक्साजों जोङो आइस बक्स होदों आरो भेन होदों आइस भेन होदों दा बेबायदि जों गोबां मोनसे सोलायनाय आरो बिनि बादैबो गोबां माने फिसारि डिपार्टमेन्टआव जोंनि जि माने रेभिनिउ कालेक्सन खालामग्रा जिखिनि माने हाखरफोर दङ बेखौ आगोलनि सरकारनि समाव बेखौ एनक्रस जाजोबथारबाय मोनसे बेलेग मोनसे हारिया बेवहाय माने हाजार हाजार बिगा हाखौ एनक्रस खालामदों दा बे एनक्रस खालामनाय हाफोरखौबो जोङो फार्दार जाहाथे जिखिनि हायो जों बेखौ जोङो सरकारि भाबै जों लाफिनबाय आरो जाथारि जिखिनि जाथारलिया बे जायगाफोरखौबो जोङो दा गिदिर गिदिर पिलार होनानै जोङो बेखौ सेफटि पर्सन माने जोंनि फिसारि डिपार्टमेन्टनि जोंहा जाहाथे आरो फिउचाराव जोंनि हाखौ जाहाथे एनक्रस खालामनो हाला बेबायदि जों खामानिखौ मावदों मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि थिननाय लेखा बिथांनि मिशन स्पेसियेलि पिक मिशना दिनै मोनसे जांख्रिथाय जोंनि हालामाव लाबोदों बयबो मिथिगौ बियो अदालगुरियाव बिनि एग्जाम्पलखौ बुंनोबा थांनाय बोसोराव गभर्नमेन्टनिफ्राय जिखिनि सापर्ट मोनदों खिन्थु गभर्नमेन्टआ मोनसे माने मसन लाबोनो हादों मोनसे फर्मेट बा फर्मेशन बानायनो हादों रायजोफोरनो बे जाहैबाय दिनैनि सेंग्रा सिख्लाफ्रा माने गभर्नमेन्ट जब नागिरा गावनो जब क्रिएटर माने साख्रि होनो हाग्रा मोनसे माने होनोसो हाग्रा बायदि मोनसे माइन्डसेट लाबोदों आरो बे माइन्डसेटआ फार्मिंआव बहुत जों नुदों दा बयलार फार्मिं दा गामि गामि दाउ बयलारखौ माने फार्मिं खालामनो हमदों गोदो बेंगलनि उत्तर प्रदेशनि बिदि खोनायोमोन दा जोङो अमा स्पेसियेलि अमाया अदालगुरियाव थांनाय बाराव स्टेट बैंक अफ इन्डियाजोंनो 19 करोड़ फैसा जायफ्रा लेनदेन माने साबसिडि वाइसआव जोंनि गभर्नमेन्टनि एसे फैसा आरो बेंकारफोरनि फैसा दा बेजोंहाय 19 करोड़ थाखानि ट्रान्जेक्सन जादों बेनिफ्रायनो मोनसे जोंनि जे इक'नमिक सिस्टेम बिटिआर ओनसोलाव बा बिटिसिआव बे ओनसोलाव जे मोनसे ग्रथ जाबोदों बे मोनसे डिस्ट्रिक्टआवनो आरो बेनिफ्राय बाक्सा दङ बिनि उनाव चिराङावबो बिराद माने फार्मिंखौ लानानै दा माने मोनसे जांख्रिथाय फैदों जोंनि इयुन माने जेनेरेसनाव बे गासैबो प्रमद बर' बिथांनि थिननायाव आरो जोंनि डिपार्टमेन्टनि जे अफिसारफोर दं आं सानो दिनै बिराद माने मोनसे गोजौ माने आगानाव माने फार्मिंखौ जों लाबोनो हादों होननानै बे 5 बोसोराव आं बेखौ खिन्थु मानिनानै लायो आरो रायजोआ बेखौ नुदों आरोखि राकेश ब्रह्म बिथांमोना गोबां खामानि मावलांनाय बाथ्राखौ बुंदों आं सारनिफ्राय आरो बे गावनि डिपार्टमेन्टनि अनगायै आं बेलेग मोनसे बाथ्रायाव थांनो सानदों सार सिगां जिहेतु नोंथाङा एमसिएलए बै समाव एमसिएलए जायै समाव बा फार्स्ट 2020 मायथाइनि जि बिटिसि बिसायख'थि समाव नोंथाङा मोनसे बाथ्राखौ बुंदोंमोन बे बाथ्राखौ आंहा दासिमबो गोसोआव दङ नोंथाङा आं देरहालाङोबा आंनि एमसिएलए फान्डनि जिबा आंनि एमसिएलएनि जि दरमाहाखौ आङो रायजो राजाफोरनि थाखाय जि गिर्जा मन्दिर बा बाथौसालि बा बेफोरबायदि मन्दिर थानसालि लुनायाव बाहायगोन होननानै बुंदों बे खामानिखौ नोंथाङा दायो माबायदि खालामनानै दङ बे बाथ्राया दा आंनाव सोङोबा बड'लेण्ड रादाबनि नायगिरिफ्रा सानगोन माने गावनि खुगाजोंनो मा खोथाखौ होनदों बियो खिन्थु बे खोथाखौ नोंथांमोननि मिडियानि जायफोर मिडिया दैदेनगिरि बिथांमोन माने मिडिया कालेक्सन खालामग्रा बिथांमोना जुदि गामिनि रायजो राजाखौ सोङोमोनबा बर' रायजोआनो जा बा हारसा रायजोआनो जा बा जिखुनु मुसलमान समाजानो जा जिखुनु समाजनि बबेबा मोनसे गामियाव दाबो चेलेन्ज होयो बबेबा मोनसे गामियाव बेबायदि जायगा
माने मोननाय नंला खोमा खारन आङो जोंनाव 300निबो बारा जोंनाव सुपा दङ दा बे 300 खान सुपायाव जोंनि अनसुंथाइ बिखेखकरि बाथौ थानसालिनि आर'जसालिनि न' आरो असमिया समाजनि रभाहा घर बेफोरबायदि गासै दासिमहालागै 200निबो बारा जों अलरेडि माने बेफोर न'खौ लुना होदों आरो डाइरेक्ट जोङो अनसुंथाइ शिब मन्दिरफ्राव हरदों बेवहाय आं बिखेखकरि आंनि MCLA फान्डनि फैसाखौ आं बेवहाय बाहायदों आरो आंनि जि दरमाहा बे दरमाहाखौ गासैबो दरमाहाखौ आङो दिनैसिमहालागैबो गाबोननि दरमाहाया सोरनाव हरगोन जोङो बेखौ माने आगोलावनो फाइनाल खालामखायो दा बेखायनो बे आंनि जि खोथामोन आंनि जि रादायमोन रायजोफोरनिसिम आङो बिखा फोरदाननानै बुंनो हायो आरो मसलपुरनि गासैबो रायजो राजाया आंखौ लानानै गौरब खालामो बेनो जे राकेशआ जि खोथाखौ जोंनो खोथा बुंनानै जोंनाव भट बिफैदोंमोन राकेशआ गमामायैनो जोंनो थाइसे थाइनैबाबो माने मन्दिर फाहामनायाव बा फुजा खालामनायनि जि जोंहा माने गुबुन हारिफोरनिबो जि जायगाफोर दङ बेवहाय माने बास्तब रुप होमारदों राकेशआ बे खोथाखौ बयबो मिथिगौ बेखायनो मालाबा नोंथांमोना आंनाव सोङागारा बेखौहाय सिरिहाय आं नोंथांमोनखौ सिरिहाय सोंखुमानानै आं मिडियायाव दामनो थाखायसो आं नोंथांमोनखौ खावलायो आरोखि सार जिहेतु बिटिसि गभर्नमेन्टआ आथिखालाव गोबां माखासे स्किम लानानै बा बिथांखिफोर लानानै बिथांखिफोरनि जि खामानिफोरखौ मावफुंगासिनो दङ बा माखासे गोबां बिथांखिफोर फोसावदों जेरैबायदि आइ अनसाय बिथांखि बा बिदिनो गोबां आलारि सोरां बिथांखि बेफोरबायदि गोबां बिथांखि फोसावदों बेफोरबायदि बिथांखिफोरा रायजो राजाफोरनि थाखाय बेसेबां मुलाम्फा गोनां बा माबायदि खामानि मावदो होनना सानो नोंथाङा आं गिबियावनो नैबे खोथाखौ बुंग्रोनांगोन मानोना थांनाय 17 बोसोरनि जि सरकारमोन बे सरकारा एक्चुअलि सरकार होननानै अबे मोनसे खोन्दोखौ सरकार बुङोमोन आं दिनै 5 बोसोर जानोसै बे 5 बोसोर जानो थांनाय सैयाव आङो जोंनि सरकारनि जि मावथाय जोंनि सरकारनि जि गोहोम सिन्तागिरि बा जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि जि सिन्ता मेंनो रोङै 24 आवार्सआव माने 22 आवार्स माने पाब्लिकनो जि रोखोमनि बिथाङा रायजोनो जि रोखोमनि सार्भिस होदों कमप्लिटलि मोनसे चेन्ज लाबोनायनि गोदान मोनसे समाज बानायनो थाखाय बिथांनि जेसेबां बुरजा आसनि बे आसनि माखासेया दा दिनै जोबोद गोसायै माने खारगासिनो दङ आरो रायजोआ बेखौ मोनदों बे नङा जे रायजोआ बेखौ मिशन होननानैल' खोनादों बे नङा बेनि एग्जाम्पला मोजां माने सुपार 50नि एग्जाम्पलखौनो साननानै नाय जोंनि मेडिकेलनि जि लाइनाव दाख्लैनि निट जे एग्जाम जिखिनि जोङो पास खालामहोबाय आंनो दोनहैग्रा मानसि आंनो गुवाहाटीनि एलाइन एकाडेमियाव आंनो दोनहैदों आरो दोनहैखालि आङो बे गथ'साफोरखौ आं बुंदों आंनि स्पिचआव जे बे नोंसोरखौ फोरोंनायनि जि रां बे राङा जोंनि बिटिआरनि 32 लाख मानसिनि रां बेखायनो आं नोंसोरखौ दिनै माने आं बे समाव माने गाबनोबो ओंखारदों एक्चुअलि आं गाबनाय बायदिबो जादों इमोसनेल आं बिराद बे समाव खारन गथ'फोरनि मोखांखौ नुनानै आरो बिसोरनाव आंनि आसा आंहाबो बिराद आसा जे नोंसोरखौ जों सरकारा बिदि फोरोंनो लाबोदों नोंसोर गमामायैनो डाक्टार जाथारनांगोन जा हागौबा बै समावनो आं बिसोरखौ डाक्टार खालामथारदोंमोन बेबायदिमोन थ' बे गथ'फ्रा आंनिबो माबाजों आंनि हार्टजोंबो मोनसे कानेक्सन जानाय बायदि मोनो आङो माबायदि 28 जन गथ'आ खेबसेनो पास जानानै दिनै डाक्टार साधारन खोथा नङा बेयो आरो बिनिफ्राय ACS अफिसारफोरखौ नायदो खेबसेनो बेसेबांबा बुरजा पास जाबाय बेफोरथ' गमामायैनो रायजोनि मेगनाव ओंखारनानै दङ बेनि बादैबो जोंनि हेपिनेस मिशन दा दिनै प्रत्येकटा कमिउनिकेसन माने मानेजों कमिउनिटिजों दिनै जि मोनसे मोजां मोनसे सोमोन्दो दंलायो जोंहा इट्स आन्डार बेलेन्स दिनै समाजाव माने दिनै जेबो माने गावजों गाव गादबलायनाय भाषा बा माबा गैया बयहाबो फ्रिडम बयबो दिनै बिटिसिआव रायजो जानो हादों खुला खुसि बेरायनो हादों सान्ति जादों खुनु असान्ति गैया दाखायत गैया सिखाव गैया ड्राग्स फाग्लाफोर गैलिया गाज्रि सोदोबफ्रा खमायलांनो हमदों आगोलनि जेनेबा पिस्तल लानाय कालसाराथ' बेथ' गैलानो बेखौ बावदो बेखौ बहननोबो नांला रायजो राजाखौबो जोंबो बेखौ आरो खुगायाव लाबोजानायखौ लुगैलिया खिन्थु बेनि उनाव दा समाजनो जिहेतु रोंगौथिनि दरखार जोंनि जायगायाव
जब माने क्रिएटरफोरनि जोबोद आंखाल दा बेफोरबायदियाव दिनै जोबोद खामानि मावदों आरो बिखेखकरि एडुकेसननि सेक्टराव एडुकेसनाव मानगोनां जोंनि प्रमद सारा 70% आं 70% होनो 70% समायखौ बिथाङा एडुकेसनावनो होयो आरो दिनै 1600निबो बारा दिनै एलपि स्कुलफोरखौ जोङो हाई स्कुलफोरखौ जोङो दिनै जायफ्रानोखि थिंनिफ्राय अखा सेरबाय थायोमोन मोसौफ्रासो माने स्कुलाव हाबना थायोमोन गोदोनि सरकारा स्कुल होनबा एलार्जि दंमोन आगोलनि जायफोर एमएमसिएलए बिथांमोना माने एडुकेसन होनबानो माने मोदोमाव बिसोर मानोमोन माने मानखांजोबो बिसोर खावलाय मानो मोदोम मानो मानोना बिसोरो गावसोरनो रोङामोन गावसोरनो बांसिनानो 90%आनो बिसोर जाम्बा मानसिमोन आरो मेट्रिकआनो माने पास जायै गोजा आन्डार मेट्रिक गोजामोन बिसोरो दा बेखायनो सोरबा मेट्रिक गोरों गथ' मेट्रिक पास जानाय गथ' बिनि सिगाङाव स्टेन्ड जानानै बेनो मा माने फोरोंनो हानो बियो बा बिसोरखौ नुबानो मेट्रिक पास गथ' होनबानो बिसोराबो माने गावसोरनो आनइजि फिल खालामोमोन आरोखि दा बेखायनो बिसोरो एडुकेसन सेक्टरखौ गारना दोनदोंमोन दिनै जोङो गोबां माने खस्थ' जानांदों जोङो एडुकेसनखौ फोसाबबोनायाव दिनै बे बिथिङावबो मानव गेदेर प्रमद बर' सारहा जिहेतु स्कुल एडप्शन जि मोनसे निथि बानायदों प्रत्येकटा स्कुलफोरखौ सोरबा डिस्ट्रिक्टनि एसपिआ लानाय डिसिआ गाव हारसिं मोनसे लानाय एमसिएलए हारसिं मोनसे लानाय रिटायार्ड एक्स आर्मिफ्रा लानाय रिटायार्ड हेडमास्टारा लानाय सोरबा मोजां एसिएस अफिसारा लानाय गावनि माने डिस्ट्रिक्टनि भितराव बे मोनसे बिराद गिदिर मोनसे सोलायनाया जों दा जिखिनि मोन्दों बेफोर बेयाव माने रिजाल्टआ बेयाव जेरै चिरांनि रिजाल्टआ मेट्रिकआव माबायदि जाखो बाक्सानि रिजाल्टआ हायार सेकेन्डारियाव माबायदि जायो बिनि खिथुउनाव बिराद गिदिर माने मानगोनां प्रमद बर' बिथांनि नाजानाय आरो बिथांनि पलिसि बेयाव हाबना दं आरोखि बिथाङा माखासे आथिखालाव जि खुंथायगायाव थानाय सरकारा माखासे मिशनफोर लानानै बा बिथांखिफोर लानानै खामानि मावनायनि बागै बिथाङा जोंनो गोबां बाथ्राखौ फोरमायबाय आङो बे समाव राजखान्थिनि बाथ्राफोरखौ सोंनो सानदों सार आं राजखान्थिनि बाथ्रायाव फैनो साननिफ्राय फैगौ सेप्तेम्बराव बिटिसि बिसायख'थिया जागोन होननानै गिबि मन्थ्रिया फोसावबाय बा बिथाङा बुंनानै होदों बे बेलायाव नोंथांमोननि जि UPPL पार्टिया माबायदि बाहागो लागोन बा नोंथांमोना बेसेबांसो मासिनि आसा खालामदों दिनैहालागै दा समसिमहालागै प्रत्येक दलानो जेनेबा जों दा बिजेपिजों एलायन्स दंबाबो जोंबो हदाय जोंनि UPPLखौ बिराद स्ट्रं खालामनो थाखाय जोंहा माने एग्रेसिभ जोंहाबो एक्टिभिटिया जोंहा दङ दिनै नोंथांमोना नुदों गोबां माने BPFनि जायफोर लिडारफोर दङ बिथांमोनहा खौसेथिनि नामाव स्पेसियेलि जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा खौसेथिनि नामाव मानव गेदेर प्रमद बर' बिथांजोंनो खौसे जानायनि मोनसे सिमांखौ नुनानै दिनै गोबाङानो जइन जाबाय आरो गोबाङा ट्रेकआव दङ बिथांमोनाबो रायज्लायगासिनो दङ आरो जिहेतु राजनितिकसो नालाय अबा नङा अबा गावबा गावनि कमफर्ट जनखौ नायनानै बिथांमोनाबो आवगायबोगासिनो दं लासै लासै फैगौ दिनाव गोबां BPFनि दैदेनगिरिफोरा UPPL दलाव जइनिं जागोन आरो बेराफारसेयै BJP आरो UPPLनि जि जोंहा एलायन्स दङ बेयो रियेलि मोनसे ब्रादारहुडनि मोनसे सोमोन्दो दङ BJPजों आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङाबो मानव गेदेर जोंनि बिटिआरनि चिफ बिथांखौ बुहुत अनो अनेस्टलि माने ब्रादारहुड दङ आरो जोंबो इच आदार जेसेबां बुरजा BJPनि MCLAफोर दङ जोंनि MCAफोर दङ जों बिदा फंबाय बायदि एकदम अनारशिप होलायनानै जों थायो खिन्थु दलाव जिहेतु जों दलसो बानायदों जोंबो नायदों जे जों हारसिङैनो फैगौ बिटिआरआव जों हारसिङैनो 25-30 जन जोंबो देरहाहोनो नाजानाया जोंनावबो दङ थिग बिदिनो बे समाव जिहेतु इलेक्सना आगोलाव दङ BJPआबो सिन्था खालामदों जे जोंहाबो जिहेतु जोङो बिराद गिदिर मोनसे दोलो भारत बर्षआव जोंनि बिसोरनिनो बांसिन तारमाने दा स्टेटआ काभार जाना दंजोबो काउन्सिलाबो मेक्सिमामानो BJPजों जानानै दङ बेखायनो बिसोरबो गावसोरनि पावारखौ एक्सारसाइज खालामनोखौ सेस्था खालामखायो बेवहाय जेबो आदारबाय साननांगौ गैया खिन्थु जिहेतु जोङो सेन्ट्रेलावबो आरो आसामावबो आरो बिटिआरआवबो जोंनि ब्रादारहुड आरो जोंनि रिलेसना जोबोद मोजां आरो BJPआ मोनसेल' मथ' लानानै थाखायो जे गासिबखौबो लानानै सोलिनाय गतिके फैगौ समावबो
जोंनि आफादगिरि मानगोनां प्रमद बर' सार आरो आसामनि आफादगिरि दिलीप सयकिया सार बिथां आरो आसामनि चिफ मिनिस्टार बिथां अमित शाह बिथां आरो जोंनि भारतनि गिबि मन्त्रि बिथांमोनहाबो बे सावरायनायाव सावरायगोन आरो गोबां सावरायनांगौ दङ आरो आं मिथिगौ जे फैगौ समाव हाजारखि जोङो मोननैयाबो गावनो पसिस्ता जुजिलाया मानो किन्तु जोङो अबेबा नङा अबेबा ब्रादारहुडआ जोंना मेनटेन थागोन आरो बे ब्रादारहुडनि मेनटेननि थाखायनो जोङो हयथ' फ्रि फल एलायन्सआ बिराद बेखौ 99% होननानै जोङो साननानै लायो आरोखि सार बिजेपिया जुदि आलदायै गेलेबा बेवहाय इउपिपिएल जोला माबाफोर खहा जागोन नामा नोंथाङा सानो ना बिजेपिया आगोलावबो हारसिं गेलेखादों बिजेपिया जोंजों आगोलाव एलायन्सआव गेलेयाखै गासिबो मिथिखागौ थांनाय बाराव बिजेपिया मानगोनां प्रमद बर' सारनि गयबारि समस्तियाव केन्डिडेट होदों नङा होमबा आरो बिदिनो रौतायाव केन्डिडेट होदों माबायाव होदों माने हरिसिंगायाव होदों कालिंदुवाराव होदों तो बिजेपिया थांनाय बाराव बिथांमोनहा गावसोर जेराव कम्फर्ट जायो गावस्रा किसुमान कम्फर्ट जन दङ जिहेतु जोंनि बर' समाजाव बिजेपि होनना बुङोब्ला दासिमहालागै जेबो बेबायदि प्रभाब गैया किन्तु मालाय गुबुन हारिफोर दङ जायफ्रा माने जोंनि देशनि राजनितिखौ एसे फल' खालामो बिथांमोनहा बै जायगायाव कम्फर्ट थायो आरो बै जायगाफोरनिफ्रायनो बिथांमोना देरहानानै फैयो आरो बेखायनो बिथांमोना एबार बांसिन जाहाथे बिथांमोनाबो सिट मोनो तो बिथांमोनाबो हयथ' एबार आगोलनिसायबो एसे बारा आगोलाव बिथांमोना आं माने बारा गोसोआव गैलिया हयथ' 70 ना मा बेबायदि जायगायाव बिथांमोना टिकेट होदोंमोन तो एबार हयथ' 25ताहालागै बिथांमोना टिकेट होगोन खोमा आंनि साननाय मथेबा दा बिसिमानो बिथांमोननि साननाय आरो बे 25तायाव बिथांमोना 25ताखौबो देरहानो सिन्था खालामगोन बेथ' खुनु गिदिर बाथ्रा नङा आरोखि सार आथिखालाव जि बिपिएफनि थासारि बा बिपिएफआथ' मोनफ्रोमबो बिथांमोना जिएसपिजों लोगो जानायनि बाथ्राखौ बुंदों बे बेलायाव नोंथाङा मा बुंनो सानो बा आथिखालाव बिपिएफनि थासारिखौ माबादि दं होनना नोंथाङा सानो बिपिएफआ दिनै मोनसे माने आं बार बुंबाय थादों मोनसे कम्पानि बायदि महर लादों माने बिपिएफ होननानै सोरखौ बुंनो जोंनि दाख्लैसो जयनिं जानाय आगोलनि XEM हितेश बसुमतारी बिथाङा बुंबायानो जे बिपिएफआ दल नङा बेयो क्रेसार मेसिननि कम्पानि होननानै बुंदों आरो बहाबा हटेल ना रिसर्ट ना मा अबेबा बेनिसो बिसोर मोनसे दल माने कम्पानि होनना बुंदों तो हाग्रामाया दिनै दलथ' खालामखायाखै बेखौ बयबो मिथिखागौ मोनसे गोदोनि मोनसे बेहा गाव बानायबोनाय मोनसे कम्पानि दंखायो फुराना बे कम्पानिनि मानसिफोरखौनो आखौ मालाबा बेखौनो मेनेजार खालामफिनो आफादगिरि खालामो तो बिदिहाय बिथांमोना बेखौ सलायगासिनो दं आरो बे समाव गोरों समाजा बिसोरखौ गारजोबथारबाय बिखेखकरि बुजिनाय समाजा बिसोरखौ गारजोबथारबाय मानो होनबा बेबायदि अख्राजों बेबायदि अहंकारजों आरो खालि माने एग्रेसिभ आरो गावनो माने राजा जानायनि मोनसे सिन्था बिनिया बेयो माने बेयो डेम'क्रेसिखौ बिसास खालामा बियो आसलते राजानि जि माने ड्रेसफोर दङ माने हिटलारमोननि समनि खोथाखौ बियो बिराद माने बिलिभ खालामो दाबो बिनि मोखाङावबो नुयो बिनि मावनाय आखलावबो नुयो दा बेनिखायनो बिनि माखासे माने लोगोफ्रा गासैबो बुजिनाय समाजानो बेखौ गारना खारगासिनो दङ गाबोन समफोर आरो खारबावगोन बहुद आरो जिहेतु डिउरिं माबाया जानुवारि फेब्रुवारि सम नभेम्बरनिफ्रायनो जादोंमोन बे जि माने बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव मोनसेल' दल जानांगौ बा फैगौ बिटिसि इलेक्सनखौ ज' गेलेनांगौनि जि मोनसे खोथा ओंखारदोंमोन बेवहाय इउपिपिएलआ खमसे खम गावनिनो ब्रादारफोर होननानै जों ज' जानांगौ बा मोननै पार्टिबाबो एलायन्स जानांगौ होननानै जोंनि आगाना 80 आगान जों आवगायलांदोंमोन जियानो जा कोनो पदे माने गावजों गाव बेबायदि खालामलायोबा जोंहाबो फैगौ जि मोनसे गोथां बिटिआर बानायनाय बेवहाय बहाबा नङाबा बहाबा एसे उसुबिदा जायो गावनि हारसिं सरकार नङाबा बेखायनो जोंनि दला आवगायनायाव खिन्थु बेराफारसेथिंजाय गावनि कम्पानिखौ गोमाजानो गिनानै हाग्रामाया बेखौहाय एकदम माने गाफ्लेथारदों खर'खौनो गाफ्लेथारदों बे रायलायनायनि जि माने मेन एजेन्डामोन बेखौ खर'खौनो गाख्रुबनानै बियो सेरखाय बेरखाय खालामदों
बेखायनो गोरों समाजा दिनै बेखौ गारजोबथारनानै जोंनि UPPL फारसे गासिबो मोखां जानानै दं आरो सार हाग्रामा महिलारिया सिगां समाव मोनसे बाथ्रा बुंबायदों बा बिथाङा दासिमबो गेजेर गेजेर बुंबाय थायो खौरां बिजोङाव BTCखौ जों सालायगोन बा BTCखौ जोंसो खुंगोन होननानै बिथाङा मोनसे बाथ्राखौ बुंबाय थायो बे बेलायाव थारैनो बिथाङा हाग्रामा महिलारिया BTCखौ खुंनो हाबावगोन ना बे जाम्बा मानसि आं बहुद बार बुंदों बे जाम्बा आरो बिराद एलकहलिक पार्सन गतिके बबे समाव मा खोथा रायलायो बेबो बिनि मिनिं गैलिया नों नाय नोंसोर नाय आरो मिडियाबो नाय रायजोफ्राबो नुदों बिनि साननाय हनाया माने जोंनि जि गोरों समाज दं जोंनि दानि इयुन जि जेनेरेसनफोर दं दानि जि इयुथफोर दं दानि जि माने दानि जि समाज बे समाजखौ बियो जाम्बा सानजोबो गाव जेरै जाम्बा थ' बियो मालायखौबो जाम्बा सानो ओंखायनो नायल' 1 बोसोर आगोलाव बियो बे मिनि होग्रा एक्टर एक्ट्रिसफोरखौ लाना बेरायो गावनि आगदाथिंबो मिनि होग्रा आगसिथिंबो खिथुथिंबो मिनि होग्रा माने मानसिफोरखौ लानानै एक्टर एक्ट्रिसखौ लानानै रायजो बुथुमो बियो दिनै समाजा एथ' सिरियास बे समाजाव दिनै मानसिया अखाफोराव थांनायनि सिन्था खालामदों दिनै बिनि सिन्थायाव बहा बै मानसिफोरखौनो मिनि होनानै जाम्बा आखल देखायनानै गोजोन होनानै दाबो बियो जोंखौ बेंनो हाग्रा बे समाजखौ बेंनो हाग्रा होनना साननानै बेनाव बिराद गाज्रि मोनसे भुल बिनि बियो जाम्बा थिंकिं मोनसे दङ दा बेखायनो बे गावनो सलायगोन BTCखौ गावनो बेंगोन होननाया बिनि बे सिमां बेयो माने बे सिमां बिनि थांखांनाय जिउनि बे हिसाब किताबखौ लानानै फैगौ दिनखौ लानाय बिनि मोनसे सिमां बेयो जेबो नङा बियो सार आङो सारनिफ्राय मोनसे बाथ्राखौ सोंनो नागिरदों BPL हान्जानिफ्राय दासिम UPPLआव गोबां माखासे लिडारफ्रा जयनिं जाबाय आरो फैबाय थानाय समाव माबाफोर बेफोरबायदि BPLनि गोजौ थाखोनि जि लिडार बा दैदेनगिरिफ्रा जयनिं जानायनि माबाफोर आसा दं नामा बहुद दङ दा बहुद दङ दिनै बिथांमोननि रानिं जि MLA आदामोन दङ आदा रबिराम दङ बिखेख करि जों बहुद बार बिथांखौ खावलायदों बहुद बार बुंदों बिथांखौ नोंथाङा UPPLआव फैनांगौ जोंजों थाफानानै मोनसे हुस्थ' समाज बानायनांगौ बिथाङाबो साननै सिन्था खालामगोन होननानै दङ आरो बिदिनो दुर्गादास बिथांमोनजोंबो बेफोर खोथाखौ रायलायनाय जादों रिहन दैमारि बिथांजोंबो बे खोथाखौ रायलायनाय जादों गासिबो गोबाव सम जिहेतु बिथांमोनहा बे पार्टिजों BPF पार्टिजोंनो थाबोबाय गतिके एंगारनाय समावबो बहुद मोनसे गोसोआव गाज्रि फिलिं फैयो जे हामगोन नामा हाग्रामानि साननाय हनाया हामगोन नामा एसे नेबावनो नामा जोंनि खोथाखौ मानिगोन नामा थ' बेबायदि मोनसे केलकुलेसनाव बिथांमोनाबो एसे गोनो गोथोआव दंथ'यो खिन्थु आदारवाइज ex-MCLA ex-EM बिथांमोननि मोनसे समनि डिस्ट्रिक्टनि आफादगिरि नेहाथारि गोबाङा लाइनाव दङ जों दा नाम लाथ'नो हाया नाम लायोबा दासिमबो बिसिनाव थालांनाय माबा माबि गन्द्राय फिसा फिसौ दंबावो होननाय खोनादों गोबांनावनो थखन फिसा फिसौ बेखौबो देखायो होननाय खोनादों दा गतिके नाम लायोबा बिथांमोननि न'आव उसुबिदा जायो बेखायनो जोङो नामखौ लाथ'वाखै लाथ'वा थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2022 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन बेनि थाखाय आरज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन इंराजि सोलोंनायनि
खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।